मा बुंनो सार दिनै गोबां रायजो राजाफ्रा? दिनै पर्बतझरा ब्लकनि सिङाव जोंनि UPPL दोलोनि सरकारा मानगैदेरसि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बेनिफिसियारिफोरनि बे meet and socio economic awareness programme लानाय हाबाफारि, बेवहाय BTR सरकारनिफ्राय बेसेबां बेनिफिसियारिफोरा सरकारि आसनि मोननो हादों बिथांमोनखौ लानानै जथुमनाय मोनसे सरकारि हाबाफारि। आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि पर्बतझरा हालामखौ जों बिराद स्पेसियेलि नायदों। थांनाय भारत उदांस्रि जानायनि 78 बोसोरनि गेजेराव पर्बतझरा हालामनि मानसिफ्रा हानि मोनथायखौ मोननो हायाखैमोन। बेनि थाखायनो पर्बतझरा हानि माबाखौ जेंनाखौ जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मोनसे खोन्दोब्लाबो पर्बतझराखौ आलादा डिस्ट्रिक्ट हिसाबै जों नोजोर बोनानै मोनसे बियो ब्लकखाय नोजोर बोनानै जोङो बिनि हानि जेंनाखौ फोजोबथारनो नागिरदों। थांनाय खेबाव जोङो 1245 सानि था न'खरनो जोङो हानि फोरमान बिलाइ होनो हादों बा मियादि फात्ता होनो हादों। देग्लाय जोङो नैबे बाराव 1244 था न'खरखौ होगोन आरो सप्तासेनि उनाव जोङो 800निख्रुइबो बांसिन होगोन। जथेबां माने जोंनि हानि जेंना आरो पर्बतझरा डिभिजननि आन्दाराव जोङो 760था न'खरनि हानि जेंनाखौबो जोङो बावैसोनो टाइटेल सार्टिफिकेट राननानै फोजोबनो नागिरदों। मथा मथि जोंनि सरकारनि दिनाव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव पर्बतझरा हालामनि हानि जेंनाखौ कमप्लिटलि जों फोजोबगोन। नैबे जेराव पर्बतझरायाव मोनसे पावार प्लेन्ट प्रजेक्टखौ लानानै माखासे सोलिगासिनो। ट्राइबेल हारिखौ इक'नमिकेलि जौगानायखौ गोबां मानसिफ्रा लुबैया आरो लुबैया हाग्रामा आरो बिनि बिबोनां मनमन ब्रह्मआ। मानो लुबैया? जेब्ला NTPC power प्रजेक्टखौ बानायनाय जादोंमोन हाग्रामाया टटेल एमाउन्टनि 8% लानानै जोंनि मिथिनायाव 8% लानानै बिथाङा थार्मेल पावार प्रजेक्टखौ होजों बानायहोदोंमोन। दा जोंनि सरकारनि दिनाव रावनिबो बिगासेबो खथासेबो आथुमसेबो हा थाङै मोनसे हालामखौ जोङो पर्बतझरानि गोग्लैसोनाय जोंनि फिसाफोरनि रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनो नागिरनाय हाबाफारिखौ बा प्रजेक्टखौ बिथांमोना सोलिगारनानै रायजोफोरखौ इनस्टिगेट खालामनानै पेट्रल लुनानै थैनो थाखाय थुलुंगानानै गावसोरो खिन्थु आदानिजों सिक्रेट मोनसे माबा खालामनानै सावरायलायनानै रांनि लेनदेन खालामनानै साननैसो उनाव जोङो प्रमान होगोन मोनसे जायगायाव टार्मिनेल पावारखौ गायसननो हागोन होननानै बिथांमोना आदानिजों रायलायखोमागासिनो दङ। गथिखे बेखौ गाइखेरखौ गाइखेर दैखौ दैजों आलादा खालामनानै जोंनि बे पर्बतझरा हालामनि रायजो राजानो जोङो फोरमान होनो थांगासिनो दङ। जुदिहाय बिथांमोना फ्रायैनो पर्बतझरानि रायजो राजाखौ मोजां मोनोमोनब्ला थाखानि लेनदेन खालामनानै मोनसे जायगायावहाय थार्मेल पावारखौ जों BPF निफ्राय होगोन होननानै दुगा दुनाय नङामोन। नैबे समाव बे मनमननि बे बिबथैया मोनसे साहा बागान मोनसे एभेक्सन खालामनो होननानै। अलरेडि बिथांनि सायाव एभेक्सन अर्डार जानानै दंखायो। साननैसो थाथ' जेब्लासिम जोंनि सरकारा थागोन हाग्रामानि गासैबो सम्पथिनि सायाव जोङो नोजोर होगोन। एभेक्सन जागोनथ' जोंनि बिनानावमोना जोंनि बिब'मोना जोंनि बिमाया जोंनि बिफाया हा मोनाखै आरो बियो बिहावनि नामाव 3000 माबा साहा बागान बानायनायखौ जों सापर्ट खालामगोन नामा? बेखौ नोंथाङाबो सापर्ट खालामा।